पुलिस आरो हाग्रा रैखाथि हान्जानि जथाय अपारेशनाव आसाम अरुणाचल सीमायाव 127 किल'ग्राम गान्जा हमनो हादों आरो सासे सिखाव फालांगिरिखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस आरो माजबाद ओनसोलारि हाग्रा रैखाथि हान्जानि रिजनेल जथाय अपारेशनाव गान्जा हमनो मोननाय जादों। पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि मोनसे हान्जाया बे अपारेशनाव 127 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो। माजबादनि लालपानी पुलिस थानानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सीमानि सनाजुली गामिनिफ्राय गान्जा हमनो मोननाय जादों। पुलिसआ गान्जानि फालांगिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुङा अरुणाचल प्रदेशनिफ्राय गान्जा लानानै फैगासिनो दंमोन। बे समावनो हाग्रा रैखाथि हान्जाया गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय गान्जा फानग्राखौ लालपानी पुलिस थानानि सिङाव थानाय रुपाजुली गामिनि थागिबि लान्था बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। बे जथाय अपारेशनाव उदालगुरि जिल्ला पुलिसनि DSP दिशा सयकिया, माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि रेन्जार अभिजित दावरा, बिट अफिसार मिन्टु बर' आरो लालपानी पुलिस थानानि IC कुलदीप मजुमदारा जथाय अपारेशनखौ दैदेनदोंमोन। माजबाद पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसआ बे जाथायनि सायाव G/22 नं केसआव रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनायखौ खालामबाय थादों।